ओरैबायदि सान्दुं गोसाना बेयावनो हाइरडआव मा होनो हाइरडआव थाबायगासिनो आङो नै हारसिङै जाम्बासियान आरो मैगं लाबोबावनांगौसो बोरायबायदि अमा ओरै बयलार ना मोनजोबो मोजां मोजां मैगं फानसोगारदों माथो बिराद मोजां मोजां। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बरायनानै थाहरबावबाय। लोगोफोर, आङो दिनै बे भिडिअ'खौ लाबोगोन ना लाबोआ बिदि जाबाय थादोंमोन, नाथाय आङो दिनै लाबोमारबाय नोंथांमोननि थाखाय भिडिअ'खौ। आङो सानफ्रामबो भिडिअ'खौ लाबोनायनि ट्राइ खालामदों, दैलि ब्लगिं। ओमफ्राय नोंथांमोना नुबोदोंबो जानो हागौ। ओमफ्राय आं सानसे दिनै दैलि ब्लगिंनि गेजेराव सानसेखौ बन्द' दोनगोन, रबिबार खालि बन्द' जागोन। नोंथांमोना मैया नुवाखैबो जानो हागौ, भिडिअ'खौ आं लाबोआखै मैया, माने आंनि थाखायबा मैया, नाथाय बे भिडिअ'आ गाबोनसो थांगोन। बिनि थाखायनो नोंसिनि थाखायबा दाख्लि जागोन। दाख्लि रबिबारावहाय आं भिडिअ'खौ लाबोआखै, मानो होनोबा बेयाव रबिबार दिनमोन। बिनि थाखायनो आं रबिबार दिनावहाय बन्द' लादों। नाथाय आङो बे बाखि गासिबो दिनावहाय नोंथांमोननि थाखाय भिडिअ'खौ लाबोबाय थागोन, दैलि ब्लगिं। आरो आङो बे भिडिअ'खौ लाबोगोन लाबोआ जाबाय थादोंमोन, नाथाय आङो दिनै बे भिडिअ'खौ लाबोबाय। नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि भिडिअ'खौ नायलांदो आरो भिडिअ'खौ लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब आरो लोगोफोरनो सेयार खालामना हो। आरो आङो दिनैहाय मा जायगायाव दंफैयो नोंथांमोननो एसेबाबो देखायगोन। आं जोंनि गामि खाथियावनो दङ, गुरुफेलायावहाय। ओमफ्राय आं भिडिअ'नि इन्ट्र'खौहाय बबेनिफ्राय लानाय जादों नोंथांमोननो एसेबाबो देखायनोसै। थौदो बिदिबा नायलांदो। नायदो, आं बेयाव दंफैयो। बेनोना आं भिडिअ'नि इन्ट्र'खौहाय दिनैहाय बेयाव लाफैदों नै, मानो होनोबा आं बाहाय बेरायफैदोंमोन फुङावहायनो। हेलौ लोगोफोर, आं नै दा दंफैयो गुरुफेला हाइवेआव, मेन रडआव दंफैयो। आं नै थांगासिनो गुरुफेला बाजारावहाय मैगं लांनो फैदों, मैगं थाइगं। दा नोंथांमोननो आं बाजारखौ एसेबाबो देखायगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाजारा माबायदि। नै लामाफ्रा ओरैबायदि सान्दुं गोसाना बेयावनो हाइरडआव मा होनो हाइरडआव थाबायगासिनो आङो नै हारसिङै जाम्बासियान आरो मैगं लाबोबावनांगौसो बोरायबायदि। हय जायगाफ्रा माबायदि नोंथांमोननो खिन्थागोन आङो, बाजारखौ माबायदि एसेबाबो जा हायो। नुदो डाइरेक्ट बाजाराव जोंना बाजारा नैबेनिफ्रायनो स्टार्ट जाबाय, बेनिफ्रायनो जालाङो। बेनिफ्राय बाजारथ' होनला, दखानफोर दङ। दखानफोर मा होनो गेलामाला दखानफोर दं, कम्पिउटार दखान आरो गोबां दखान दं बे जायगाथिं। नायलांबाय था, आं देखायलांनि। बेयाव मा नांगौ गासिबो मोनजोबनाय जायो दै। जोंना बेयावनो जायो नालाय, सुक्रुबारबा बाजार जायो बाहाय। सुक्रुबारबासो गिदिर जायो, दिनैहायथ' समबारसो दिनै। नायलांबाय थादो। आं नै दा बाजार सिङाव हाबफैथारबाय। आङो हरैबो थांनो हायोमोन, आङो बाजारखौ सिंखौहाय देखायनो होननानै आङो बेजों फैदों। नायलांदो, मा नांगौ गासिबो मोनजोबखायो बेयावनो। फुजानि खरस गोजाबाव। नोंथांमोना नुदों, दा दं मोनजोबो बेयावनो गोसोबायदि। नैबेजों सिदा थांबाथाय मैगं बाजार मोनहैबाय। बे मैगं बाजार थाङो सिदा। बेनिफ्रायनो मैगं बाजार जाबाय नै, बेयाव मैगं मोनजोबो नै। बेनो मैगंआ नै, बैजों सिदा न' मोनसे नुहरबावदों, बेयावबो दङ।
मोजां मैगं फानसोगारदों माथो बिराद मोजां आं बेखौ लानाय नङा हरैसो लायगोन दा नै आङो बेदर बाजारजों फैबाय नैबे न'आ बेदर बाजार आं बेदरखौ लानाय नङा आं भिडिअ बानायनोल' फैदों नायलांदो अमा ओरै बयलार ना मोनजोबो दाउ बाजार नैबेनिफ्राय जोब्बाय बेनो लास्ट ओरै मैगं मोनबावो नैबे ससेजों दा नै सिंग्रा जाबाय डाइरेक्ट ओंखारलांसै न'आव फाइनालि आङो नै बाजार खालामनानै फैबाय थांगासिनो न'आवहाय न'आव मानि जोंनि न'आव नङा आं माबानावसो आब'नावहायसो मैयानो फैदोंमोन आं आब'नाव ओमफ्राय दा बाजार खालामनानै नै दा थांफिनगासिनो थाबायनानैसो फैदों आङो बारा गोजानबो नंखाया नालाय खरस लाबाय नै मैगं थाइगंसो बोराय बायदिखासो बाजार खालामनायाथ' बैयाव गथ'फोर गेलेगासिनो नै गथ'फोर गेलेगासिनो दं नोंथांमोननि भिडिअखौ आङो डाइरेक्ट काट खालामनानै आङो दिनै बेहाय लाफैबाय आङो दहाय फुङावनो भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोनहा बाजाराव थांनायखौ नुखादों जानांगौ ओमफ्राय आं दा डाइरेक्ट नै बेलासियावहाय लाफैबाय भिडिअखौ टाइमा दा 3टा साराय 3टासो जासिगोन दा आं नै दा बेयाव भिडिअ लाफैदों नोंथांमोननो आं खिथाखादों भिडिअखौ आं दहाय लाबोआ बिदि सानबाय थादोंमोन होननानै आं भिडिअखौहाय लाबोनो गोसो गैयामोन थेवबाबो आं दैलि ब्लगिं खालामो होननानै आङो दिनै लाबोनाय जादों मानो होनोबा जोंनि न'खराव बिराद गिदिर घटना जानानै थांदों दिनै मैयासो बेनिखायनो आं भिडिअ लाबोगोन ना लाबोआ सानबाय थादोंमोन दा नोंथांमोना आंनि बे ससे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोरनो शेयार खालामना हो जाहाथे आंनि चेनेलाबो ग्र' जानो हायो एसेनोसै